रायजोफोर नायनाला बेनो बर' माहारिनि बर' थुनलाइ आफादनि नेरसोन बियो सिम्बल खाम्फा बियो राजस्थाननिफ्राय महर दानानै लाबोनाय जादों दिनैनि दिनाव बे खाम्फाखौ बेखेवनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोना जेरै नायनो गोसोबा बेयाव डेम'क्रेसियाव फैनानै नायबानो जाबाय आं बै उनथिंजायबो दिन्थिगोन नै बिदि महर दानना लाबोदों बेयो अन्थाइखा अन्थाइ महर दानना लाबोदों नै बिदि बेबो बहाबा लागायगोन ना बेबो माखासे दं अन्थाइ बेनो अन्थाइया बेफोर अन्थाइ उनथिंजायबो महर दं माखासे बेखौबो बहाबा फिटिं खालामगोन जानो हागौ दाबो क्लियार जायाखैमोन एसेबां खस्थ'नि गेजेरजों लाबोदों राजस्थाननिफ्राय लाबोदों जाजों बे अन्थाइया दिनैनि सानाव बेखेवनाय जाबाय रायजोफोर सोरबा नायनो लुबैयोबा डिमाकुसियाव फैबानो जाबाय बेयाव गोबां रायजो राजाफ्रा खेबजादों बेयाव मानो होनबा नेरसोन बियो जुगे जुगे थालांगोन बियो खाम्फाया सिमेन्टनि नङा बियो एकदम अन्थाइनि main gate जाबाय main लांगोना नाय रायजोफोर लाइटिंआ ओरैबायदि समायना नुदों सोरबा सेलफि लाग्राया सेलफि लादों सोरबा फट' खेबदों बिरासा बै साइडजों थांबासो मोजां नुगोन लाइटआ बिराद समायना नुयो एकदम दा एक्जिबिशनाव थांगोन ना जों बिथिंजाय थांनो मोना फैनोसो मोनगोन लाइटिं जारला